नै लोगोफोरजों साहा लोंदों नै दख'नाया बिराद दंबावो एसे फाननो हाथ'वाखै नै माखासे लाखिबाय ओरैनो दं नै ओमफ्राय ओरैबो माखासे दोनैबाय बेयावहाय दा माखासे नायबावगोन होनदों ओरैबो दंबावो ओमफ्राय जों नै दा दख'ना फायखारिनाव साहा लोंबाय आरोना ओमफ्राय सिख्लाफोर सानै हनै लोंखुमालायदों नै दिनै फायखारिखौ सोरनोबा नांगौबा अर्डार खालामनाय जाबाय लोगोफोर जोंनो बिदि साहाल' लोंबावा दा गांनै गांथाम गांब्रै गांबा लाखियो जों साहाल' लोङो आरोना साहाखौबा जों बिराद गोथाव मोनो बयनिबो न'खर लोङो खिन्थु साहा जोङो साहाखौल' लोंनो ओंखारजायासो लोगोफोर दे बायसान्स जुदि नोंथांमोना लोंबावनो हायाबा दखानाव लोंनो थाखाय फैसा एसे सुराबानो जाबाय लोगोफोर गोथाव गाइखेर साहानि बरिया माबोरै मोनदों दख'ना फानबाय नालाय दुखुसो आनियालाय जि मोजां लै बुस्थुआ मिनिसिना आनिया हनै जा मबाइल लायो बेबो बेस्रा सिख्लाफा नै सुब खोनाय लोंगासिनो दं ओरैहाय नै अनलाइन दे सिख्लाफा दे आयै माथिबायसो नै जादोंमोन आयै जा एक्ट्रिस खामानि सेंग्राफोर नोंथांमोनाबो सिख्लाजों सेंग्राजों माथो खालामना थाबावनाय लोगोफोर बेनोसै बे बिजनेसा बयनाबो मोनफा मोनफा आलदा आलदा दुखुबाबो सुखुबाबो बे गासैबो थाखायो बयहाबो थेवब्लाबो नेचारजों लोगोसे गोरोबनानै थानोसै आरोना बेनोसै जोंनि जिबनाल' माने थांखि माबाफ्रा जालांबाय थाथोंसै आरोना थांखिफ्रा अके बाय बाय